एजिसनि जि प्रडाक्शन बे प्रडाक्शननि गेजेरजों अरनबारिनि जोहोलावजो मुंनि 1 आवारनि मोनसे सुंद' सावथुन दिहुननाय जादों आरो बे सावथुननिनो दिनै प्रिमियार श' जोंनि राबां बर' बाजारावहाय गुबै खोथाया जाहैबाय मा बे सावथुनखौ जायफ्रा दिहुनदों जोंनि लाइमोन सेंग्राफोर सावथुनखौ नायनानै आं गावनो खोब गोग्गानाय मोनदों आरो गोमोनायबो मोनदों बिथांमोना मोनसे बे सावथुनखौ स्क्रिप्ट होननानै बुङो बे स्क्रिप्टआ बिराद गिदिर मोनसे स्क्रिप्ट बियो खिन्थु बे एसेबां गिदिर स्क्रिप्टखौ जोबोद गोरलैयैनो बिथांमोना जिबायदि महर होबाय थारैनो बाख्नायथाव नायनानै जोबोर मोजां मोनदों आरो बे सावथुनावहाय गोदो जोंनि बर'फोरनि जा मुभमेन्ट जोंनि बड'लेण्ड नागिरनायनि जा मुभमेन्ट बे मुभमेन्टआव जानाय जोंनि माखासे दावहारुफोरनि जि माबा जाथाय बेफोरखौ लानानैनो बे सावथुनखौ सुजुनाय जादों आरो बे जिथु सावथुनखौ सुजुबाय आरो जेरैबायदि महर होबाय थारैनो जोबोद मोजां जादों आं बेखौनो आसा खालामगोन जे जोंनि बे लाइमोनफ्रा दानो जुदि बेबायदि सावथुन दिहुननो हादोंब्ला बिथांमोना उनाव थारैनो गोजौ थाखोनि सावथुन दिहुनलांनो हागोन आं बेखौनो आसा खालामगोन आरो बिथांमोनखौ जेब्लायबो बोर सारस्रिगोन जोंनि जिथु बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना नैबेफोर खोथाखौ सिन्था खालामनानैनो बे एस'सिएशनखौ दानाय जादों आरो दिनै बेफोरबायदि खामानिखौनो मावलांनो थाखाय नाजागासिनो दं जाहाथे जोंनि बर'नि महरगिरिफोर सावथुननिल' नङा मेथाइ रोजाबग्रायानो होन दामग्रा देग्रायानो होन एक्टर एक्ट्रिस जेसेबांखिनि महरगिरिफोर दङ बे महरगिरिफ्रा जाहाथे मेथाइ रोजाबनानै एक्टिं खालामनानैनो गावनि थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हायो बेफोर बेबस्थाखौ खालामनांगौनि थाखायनो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना खामानि मावबोबाय थादों आरो आङो नैबेखौनो बुंगोन दिनै बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नाजानायावनो दिनैनि दिनाव जोंनि बर' सावथुननि जि थासारि बे थासारिया जि महर मोनबाय बेनि आन्दाव बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनानो दं होननानै आं बुंगोन दा ओंखायनो बिनि गेजेरावनो दिनै गोजौ थाखोनिबो माखासे जोंहा सावथुन दिहुनग्रा डाइरेक्टर प्रडिउसारफोर दंसै आरो जायफोर दिनै बेफोर सावथुनफ्राव एक्टिं खालामनानै गावखौनो साफा राफोद महरगिरि हिसाबै गायसंनानै लानो हाबाय जोङो नैबेखौ बुंगोन दिनै बै एक्टर एक्ट्रिस बा मेथाइ रोजाबगिरिफ्रा एसेबाबो बिनि गेजेरजोंनो गावनि थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हानाय जाबाय दा बिनि गेजेरावनो जों बुंबावगोन जे जोङो बेखौ जुदि कमप्लिटलि जों प्रफेसनेल हिसाबै लानो गोनांब्ला जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दं जाय खामानिफोरखौ जोङो सरकारनि गेजेरजोंसो मावनो नांगोन दा बेखायनो जों सरकारखौ गले गले खावलायबोबाय थानाय जादों सिगाङावबो खावलायदों दाबो खावलायदों जे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ गोजौआव लांनो गोनांब्ला आरो जोंनि बर' महरगिरिफोरखौ जोङो जुदि आर्टिस्ट हिसाबैनो जुदि प्रफेसनेल हिसाबै जोङो लाहोनो गोनांब्ला जोंनो माखासे सिनेमा हलनि गोनांथि दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय 50निफ्राय 60टा सिनेमा हल बानायनानै जोंहा केपासिटि दङ बेफोरखौ जुदि जों आबुङै महर होनो हायोब्ला थारैनो जोंनि बर' महरगिरिफ्राबो गुबुन गुबुन हारिनि जेनेबा आं एसामिसनिखौनो होनबाय बा सोरबा बलिउडनिखौनो आं होनबाय एसेब्लाबो गावनि थांनानै थानायनि राहाखौ साबसिनै दिहुननानै लानो हागोन होननानै आङो बुंगोन जोबथि आं बेखौनो बुंगोन दहायनो बुंदों जोंनि यं टेलेन्ट दा बिथांमोना दिनै जि नाजादों आरो बे सावथुननि गेजेरजों बिसोर रियेलि टेलेन्टेड बियो थारैनो बेरखांदों दा बेखायनो आं बुंगोन बे अरनबारिनि जोहोलावजो बे सावथुनखौ बयबो नाय जोङो बर'नि बै समनि सोरबाफोर दावहारुनि जिउ जारिमिनजों गोरोबनायबो जाहैनो हागौ थारैनो मोनसे गोथां सावगारिखौ बे सावथुनाव नुनो मोनदों आंनि मिथिनायाव बे सावथुनखौ जोंनि इउटिउबाव नुनो मोनगोन एजि कमेडि किं इउटिउब चेनेल दङ साननैसो उनाव जानो हागौ बिथांमोना बे इउटिउबाव बेखौ आगारनानै होगोन बयखौबो नायनो खावलायबाय